Hai लोगोफोर दिनै आङो न'आव फैदों ओमफ्राय आङो जानो लादों माबा माबि आंनि बिनानावा होदो दा आं जागोन नैबे चिकेन लेग पिस बेनि उनाव थाइसुमै कारजि ओमफ्राय पियाज ओमफ्राय इथिं लादों फान्थाव फ्राय भिन्दि फ्राय बेनि उनाव नैबे अमा बेदर सावनाय बेनिफ्राय पुदिना बेनि उनाव नैबे खल' मोखैदो ना दा आं जालांनोसै नोंथांमोना आंनि जानायखौ नायलांबाय थादों ना आरो आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालाम दा आं जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दे लोगोफोर Jadi, mau betul kau nak? Berhenti tak?
दा जाखांबाय आङो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो कमेन्ट खालामनानै हो आरो शेयार खालामनानै हो बाय बाय